आसामनि लाख लाख ई-रिक्शा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। बेनि अनगायैबो ई-रिक्शाजों लोगोसे डाम्पार सालायगिरि बिथांमोननि थाखायबो मोनसे मिथिथारनांगौ खौरां। नंगौ, थिग बाथ्राखौनो नोंथाङा खोनादों। आसामनि लाख लाख ई-रिक्शा आरो डाम्पार सालायगिरिफोरनि थाखाय हान्था मेला बिफाना मोनसे गिदिर बिथोन फोसावदों। थारैनो बेयो मोनथिथारनांगौ खौरां जे डाम्पार सालायगिरि आरो लाख लाख ई-रिक्शा सालायगिरिफोरा बे समाव सांग्रां जादों। हान्था मेला बिफाना बे समाव मोनसे गोख्रों बिथोन फोसावदों। हायुङारि रायजो थामहिनबा राजा लामाफोराव ई-रिक्शा सालायनो मोननाय नंला। मोनसे गिदिर बिथांखि, गिदिर बिथोन फोसावदों। हायुङारि रायजो बा राजा लामाफोराव ई-रिक्शा सालायनो मोननाय नंला। बेनि अनगायैबो डाम्पार सालायगिरिफोराबो बे समाव माबे समाव डाम्पारखौ सालायनांगौ बा माबे समसिमाव नोंथाङा डाम्पारखौ सालायनो थाखाय बे समाव मोनगोन बे बिथोन, मोनसे बिथोन हान्था मेला बिफाननिफ्राय बे समाव बिथोन फोसावनायखौ नुनो मोनदों। नोंगौ, लाख लाख जाय बिथांमोना ई-रिक्शा सालायो बे ई-रिक्शा सालायग्राफोरनि थाखाय मोनसे सांग्रांथि रादाब। आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना डाम्पार सालायो थामहिनबा डाम्पार सालायनानै जिउ खुंदों बिथांमोननि थाखाय बे समाव मोनथिथारनांगौ खौरां। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जिल्ला हान्था मेला बिफाना ई-रिक्शा सालायगिरि बे ई-रिक्शा सालायगिरिफोरखौ बे समाव गोनां बिथोन होनायखौ थामहिनबा फोसावनायखौ जों नुनो मोनदों। आरो बे थिग समावनो ई-रिक्शा सालायगिरि आरो बेनि अनगायैबो जाय बिथांमोना डाम्पार सालायो बे डाम्पार सालायग्रा बिथांमोननि थाखाय बे समाव आरोबाव मोनसे गोनांथार बिथोनखौ फोसावनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग आपडेट बे समाव होनो नागिरदों जे डाम्पार सालायगिरि आरो ई-रिक्शा सालायगिरि बे ई-रिक्शा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोनथिनो गोनां खौरां थामहिनबा गोनांथार रादाब नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया होनो नागिरदों जे माबे समाव डाम्पार सालायनो हागोन थामहिनबा बिथांमोना सालायनो मोनगोन। बे समाव नोंथांमोननो नैबे समाव डिसप्लेनि गेजेरजों फोरमायगोन। नेम बायदियै ई-रिक्शाफोरा जायखिजाया राजा लामायाव खारनो हानाय नंला। जायखिजाया राजा लामा बे राजा लामायाव ई-रिक्शाफोरा बे समाव खारनो मोननाय नंला। मोनसे गिदिर आपडेट। राजा लामायाव ई-रिक्शा सालायोब्ला हान्था मेला बिफाना गोख्रों राहा लागोन। राजा लामाफोराव जुदि ई-रिक्शा सालायोब्ला बे ई-रिक्शा सालायगिरिफोरखौ हान्था मेला बिफाना गोख्रों राहा लागोन होननानै फोसावथाय होदों। नोंथांमोना राजा लामायाव सालायोब्ला नोंथाङा जरिमाना होनांगोन। जुदि राजा लामाफोरा जुदि सालायोब्ला ई-रिक्शाफोरा बे समाव जरिमाना होनांगोन। बे मोनसे हान्था मेला बिफाननि मोनसे गोख्रों रादाब। आरो बेनि अनगायैबो डाम्पारनि थाखाय मोनसे गोदान आपडेट। डाम्पारफोरा फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम सालायनो हानाय नङा। जाय बिथांमोना डाम्पार सालायग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे गिदिर खौरां। फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम नोंथाङा नोंथाङा बे समाव डाम्पारखौ सालायनो हागोन। नलबारि जिल्ला हान्था मेला बिफाना बे बिथोनखौ फोसावदों। नलबारि जिल्ला हान्था मेला बिफाना बे बाथ्राखौ थामहिनबा नैबे खौरांखौ फोसावनायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो गोबां गोनां बाथ्राफोर आरोबाव फोसावबावदों। ई-रिक्शा सालायगिरि बे ई-रिक्शा सालायगिरिफोरा बे नेमखान्थिखौ मानिनांगोन। राजा लामाफोराव ई-रिक्शा सालायगोन बिथांमोना बे सालायगिरिफोरा बे समाव सांग्रांथि थानायनि सम। मानोना बे समाव हान्था मेला बिफाना जे जाब्रथाय जानायखौ गैयि खालामनो थाखाय थामहिनबा फोजोबनो थाखाय बे समाव बे राहाखौ लानायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो आरोबाव राजा लामायाव ई-रिक्शा सालायोब्ला हान्था मेला बिफाना गोख्रों राहा लानायजों लोगोसे बिथांमोनखौ फाइन खालामगोन। जाय बिथांमोना ई-रिक्शा सालायगोन बे ई-रिक्शा सालायगिरिफोरनि थाखाय मोनसे मिथिनो गोनां खौरां जे ई-रिक्शानि उनाव बा ई-रिक्शाफोरा उनाव फैनाय गारिफोरखौ मोनथिया, जायनि थाखाय जाब्रथाय जायो होननानै फोसावथाय होदों हान्था मेला बिफाना। आरो मोनाबिलि समाव लाइटनि सोराङा खम बिबांनि जानायलाय गोजाननि नुथायखौ नुहुरस'आ जाउनाव गोबां जाथाय जानायखौ नुनो मोननाय जायो। बे बाथ्राखौ बुंथिदों जे ई-रिक्शानि जे लाइटफोर बे लाइटआ खम जायो। खम जानायनि थाखायनो जाब्रथाय जानायनि चान्सआ गोबां थायो होननानै बुंथिदों। बेनिखायनो राजा लामायाव ई-रिक्शाफोरखौ सालायनो मोननाय नंला। जुदि नोंथांमोना राजा लामायाव सालायो अब्ला नोंथाङा जरिमाना होनांगोन। जुदि नोंथाङा राजा लामायाव जुदि ई-रिक्शाखौ सालायोब्ला नोंथाङा जरिमाना होनांगोन। आरो डाम्पारनि बेलायावबो गोरा नेमखान्थि लाबोनाय जादों।
दाम्पार सालायगिरिफोरनि थाखाय गोदान नेमखान्थि दाम्पारा फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलि 8 रिंगासिम सालायनो हानाय नङा ई-रिक्साफोरा जाबाय जोबथा माइल फोनांजाबनाय बेनिखायनो ई-रिक्साफोरखौ जायखिजाया समावनो सालायनो गनायथि होनाय जानाय नङा नलबारि जिल्ला हान्था मेला बिफाना बे बिथोनखौ फोसावनो थारैनो जोबोद मिथिनो गोनां खौरां जे दाम्पार आरो ई-रिक्सा सालायगिरिफोरा बे समाव ई-रिक्सा आरो दाम्पार सालायगिरिफोरा सांग्रांथि थानायनि सम मोनसे गोजोनथाव खौरां थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै थामथि कक्राझार थुनलाइयारि फोरबो एबा कक्राझार लेटारारि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थामथि कक्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो सोरजिलु गोसोखौ रंजाहोनो गायसननो